जुटानि माला जों मा गाननानै दावदै बर'जों बहाय आनारस माला गानखाबले बर'जों जुटानि माला मा गाननानै दावदै बर'जों अब आनि तेइसो विधानसभानि जे चौमारि बचन बर' जुग जाबाय पुरो 100 बया जन जुटा मुजा हले हुमानि बर' 23 विधानसभा निर्वाचन जुटानि माला जों मा गाननानै दावदै बर'जों बहाय आनारस माला गानखाबले बर'जों जुटानि माला मा गाननानै दावदै बर'जों अब आनि जत त्रिपुरा थानि आरो आनि प्रब्लेमखौ कारण बर' जेरै बिसि इलेक्सनखौ किरि जागै जेलानि किरि जागै बर' गुहारा हारिनार किरि जागै बर' खायले बीजेपी गभर्नमेन्ट এই যে जुमला सरकार बर' तब विधानसभा बर' योग्य मा खायनाय हानि बागैना जोर जबरदस्ती खालायो गणतान्त्रिक भावे बर' पद्धति अवलम्बन खायो जेरै त्रिपुराबो थाना सरं बर' खायनाय दङ ताकते बुङो बर' रां गुबै खायनाय रां हादिनाय जोंना गुजरुदि होनाय अबाय सारा गंनिथाय उपाय गैयै हाय बागैना এই যে जुमलाबा सरकारनो जों जुग जबा मारनाय ताइ बिसिकरिखा फायनाय फेब्रुवारि मार्च दफाल जे दिनै लास्ट फाइट दिनै 2023 गुबागानो लास्ट फाइट आरो बिजेपि सरकारनो जों खबर होनाय एबा बिसै गफिनि जाहोनाय बर'नो आरो उत्साह खालायनाय बर'नो याखुं तलानि या फतलावा ता हात रिखा ताबते बहुत हाजो बोले बर' ताबो गुंडागिरी बाइक बाहिनी आबरनो आबरनो दागी बय तेरे त्रिपुराबो थाला सबाइजों सरबल खायजों চেষ্টা दंगो किन्तु बर'नो प्रब्लेम केबो याखुं दारुदि केबो बर'नि एज ताताल पुतु तातादि बर' ताताल को रंग जों 2023 आं हाय जत तिनि त्रिपुरा सरनो आं कयजोंबो बुङो बर'नो तारिखा हरने त्रिपुरा हयते बर'नो रेखाय बारा होनाय आसु साइड आं